लोगोफोर नारें जुमब्रा जानाय दिन सफैलायबाय नै नारें जुमब्रा जानोसैलाय आरोना लागाव साइज गोनां बानलु गोरानबो देग्लिनाय होदों ओमफ्राय बानलु गोथांबो एसे होदों ओमफ्राय संख्रि होदों बे बेगाव दंमोन साइड संख्रि होबाव जानांगौ लागाव मा लगायग्रा थाब थाब साखियोब्रा संख्रि बुरजाबासो ज्रोम जाखायोलै मोजां जायो संख्रि बुरजाबासो गोथाव नांनायमोन ना बारा गोबाव दोनजाया बेखौ गोखा जायो जुलुकियाथ' आरो लाखिले रे जुलुकियाथ' जलखौ लाखियो बे मिजि मिजिखौ जानांगौलै बांसिन गोथावसिन जानो माथो माला एभेलेबेल ना चाइनानि राव रोङि बायदि माबानि मैयाना बिदिनो बिदियानो जा बुरजा ओंखारदोंमोन नहीं आम्ही किने आनीसे कोई दिन ना मैया बेलेगनि मोनना रोङा हालात एकेलगे बुहि खाब लागो बिदि आंनि बारा बिरियानी मयरबो फैगोन नामा जोङो फैया स्टपआव मानो खुनु ब्लग जायाबाथाय फैखिंखौ मारिला मारिलि जानांगौलै हाबाबा जागोन दिनै ब्लग मोनगोन एदिन नङा बारा हदाय हदाय दिबो लागि बनो हलेও ওখান জলকে তো জিরাও আছে নাকি খন্দি রাখছ না এটা मोजांलै जानो ना জাফরাং তেলা জাফরাং অরুণাচলৰ হয় এদিন ভাত বনাম মাংস বনাম এনেকৈ ঢালি দিম তেলা खा पाले के लगे जम्मा हमें केरला एक बार इन्हें कैसे 15 अगस्त इन्हें सारी पार्टी में बोला रामान या पास सारी काम से रामान केलांगा itu apa जीरा राइस तो আমার এই চাউলটো বেছি খাব নোৱাৰে তো কেলা जीरा राइस খাব ভাল লাগে সৰু জাতটো এটা এটা এই মাথাটো যেন উঠাই দে মোৰ ইয়াত লাগে কেলা দাদা मजा एसेल' जाब्रां दियाथ' गोखै मोनलायदों माथो दासो लासाव अग्लिना जानाया ইয়াৰ কেলা জোলটো খাব পাব লাগে সোণাৰৰ বাঘটো মোৰ হৈছে আৰু তো কথা লাগে না সোণাৰকে হজম নহয় কিন্তু बायना माले फुननांगौ बिदिनो हेरा दिनना सेरेब लोंनायफ्रा खर'फ्रा दासो स्रां जादों